हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि रजे अफिसियेल चेनेलाव फिन खेबसेबाव गासैखौबो बरायनाय बावनाय थाबाय नै दिनै जोंहा साम' फिसा ना मा होनो साम' फिसा जागोन स' नोंथांमोना नायलांदो सायगोन जोङो दा सायनो नागिरदो सायनो लाजोब्बाय आं देखायनोसै दा सोर सोर लोगोफोर जोंहा साम' गोलाव ना मा होनो इदिखो आब' दा मोनानि साम' सायखाबाय कम हुनायाव कम लेथ्राखौ नेना मा नोंनालाय मा होयो एखे सायनोसै जों दायो अबाव थां सोर फैदो अमा फानदो नै धाम धुम सायगासिनो साम' सायग्राफोरा गोसो होथाबजोबगासिनो दङ नै नायनो सम गैया बिसोरोलाय दुंलाय गोमोरलाय जादो सान्दुङालाय साम' लेंग्रि होनो बेखौ साम' लेंग्रि साम' गोलाव नै मोनसेखौ आं दायो जाथारगोन जि गिदिरखा मोनजानाय बायदि मोनखागोन दा थिगसे गिदिरखा ओइ लादाय हो होनलायबावदो जायो जोंना फिसा नुदो एसे अय फिसाखा एक्सट्रा फिसाखौ सायथ'दो नै आङो मा सायो फिनसेसो सायो मानो होनोब्ला बियो सिङाव हाबलांबा बेरख'नो हागोन नालाय साम' लेंग्रि साम' फिसा लेंग्रि अबेयाव लायनायले धेमाजि सिरिपानि बा बेखौनो आङो माबा बगि बिलावसो सानदोंमोन आं बगि बिलाव बिराद दङनो मानसिफोरा थाङोनो मालाय लायनो साम' जानो थाखायनो बेसे गोजान थाङा जायो बावलाय जोंनाथ' बालिगुरियाव गैया नालाय बालिगुरियाव गैजानाङा सावरिन जानसो गारि आइना माने खारथावि मडेल खालामबाव गारा खारसाब बायबावदोसो बोराय रायथार ए सोर बोराय बिफानि सोरबा साम' जानोबा फैयाखै जोंहानाव लोगोफोर रजे अफिसियेला संना होगोन नै सायगासिनो जोंना बालिगुरियाव दै गैया नालाय साम'बो गैया नाबो गैया बिराद गोजान गोजानाव थांनानै लायो जायो आरोना लोगोफोर नोंसोरबो जानोबा जोंबो फैफा नै जों धेमाजियाव लायलायलायनानैसो जाबावो धेमाजि सिरिपानियावसो लायबावदो लोगोफोर गोलाव गुसुं सब ज' आरोना लोगोफोर साम' गोलाव इ गुसुं ओमफ्राय गोलाव गुसुं ज' माइरं लाना जाबजोबनाय मायाव हा हेड मिस्ट्रि लोगोफोर सोरनोबा नांगौ 600 लायो दिनाव ओमफ्राय सावथालफोरा फैदो नै जोंहानिनो मामा जायो आंगा मांगाथारहाय सावथाल मानसिना बर' बायदि जाया गामबाबो जम्बाबाबो बर'आ बर'खा हारसाया हारसाखा बर'आ बर'खा जेरैखि जाया मानो सावथाल होननाय मामाया आं अननानै सावथाल होनबावदो बेखौ बयबो निग्र'पलिस होनजोबो आरोना लोगोफोर मासेयाव ग्लब ग्लब जानि मामा जायो ग्लब जानो मैया बुंखादो सोरो लादायखौ संना लादायखौ सोम नागिरदों दे गिदिर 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 इखो हाख्ल'नानै सोबगोन आरोना लोगोफोर इखो एरख'नानै जाबावासो जाना सावथाला दायनांलायबाय इखो आङो अननानैसो सावथाल होनबावदों बयबो निग्र'पलिस होनो इखो जोंहानिनो मामा आरोना लोगोफोर बेंगलन आन्दालनाव थालांनाय गालुन आन्दालन ना मा होनोमोनलाय मामा बेंगलेट लोगोफोर आंहा थास' रुलायनोसै नै नायदो बस्थासे नारसो लाबोबाय आङो आयु बाला बस्थासे नारसो लाबोबाय बिराद बुरजानो रुलायनोसै आं बेखौ दोगोर दागारनो अमानि थाखाय अमा लाबा बिराद खस्थ' खालामनांगौहाय लोगोफोर बेयाव दै जानबाय आं
मालाबा जोबोद खस्थ' मोनोलै जालालां एबारनिफ्राय आयै थाबबो देरा माबो देरा बिराद खस्थ' हानोसै आं नैयाव एसे हाबायानो लोगोफोर थास' हानानै नै माबायदि जादों आखाइया अबस्था गैयि जाखायो नै नायदो आखाइफोरखौ अबस्था गैयि जाखायो थास' हाबाथाय सिख्ला मानसिनि आखाइखौ नाय जारलै जाय हौवाया मोनलांगोन खाफाल गोनां होनना सानना लानांगोन आरो बिदि खस्थ' खालामग्रा हिन्जावखौ मोनलांबा खम गैया गावखौनो जा बाख्नायना लाखायो नामा बाख्नायनोबो नांगोन अबयसे मावखायोबो नालाय ना लोगोफोर मावालासिनो थायाब्रा आंबो मावोना मावोब्रा आंबो मानिफोरखौ सोरबा सिख्ला मानसिया मावगोनलै मावोब्रा आंबो गाइस एसे एनै बेलेगफोरा मावानो जों मावसाबबायो आरो फुंनिफ्रायनो अमा लाबाय जेला खस्थ'बो खालामनो रोंनांगोन होननाय जायो आरो फैसा लुगैदोंबा खस्थ' खालामनांगोन नंगौना नङा गाइस थास'फोरा खोमा मानि दा